Lookable good morning. Dayo barta pas dia na good morning kan umzaya. To dayo mane ang masih kami mau kasihnya. To bayi ke mana asa impuna mana. Amre harsani pulupuk. To beko fisideng ayah. Amre jeng mane basi kasihnya ada. Amre kamera angkarnya lazi nih isire. Amre da madai mendongo. Amre kualifor dong makasih. Amre empu basi kasihnya ada na. एबार एसे गोबां जादों आरो ना थ' नोंथांमोननो देखायनो सानबाय आं एम्फौखौ नै गोबांनो माने एम्फौआ दावदों ना बेथ' एसे साननैसो नांगोन ओमफ्राय बैफोर दावदों आरो ना थ' बेनिखायनो हमगासिनो माने बस्थायाव सोगासिनो आरो मामा थालिर बिलाइ होनानै ओमफ्राय नै दावदों नालाय आरो बैजाबो दङ आरो न' सिङाव दं ना न' सिङावबो दं नो ओमफ्राय नै बेबो जागोन 300-400तासो जागोन बेहाय ओमफ्राय बेहायबो खमायाव 15-20 केजिसो जागोन नामा बस्ता सोजोबना दङ आरो ना केजि बेसेबां दा बर्तमान 400 ना 400 केजिनो बेहाय सब नांगासिनो आरो ना आबादारि गोजा खेतियक नै सब उन्दैनिफ्राय गथ'निफ्राय हमनानै सब एम्फौ दावनायखौ हमगासिनो माने बे खेतियावनो जरित आरोना जोंना बेफोरजोंनो जायो आरोना ओमफ्राय नै मावगासिनो नै जोंहाना आब'नि फिसाजो बेबो एम्फौ बासिनो पाकयदो आरोना ओमफ्राय नै बेहायबो दं पुरा खिजोबो आरोना नै पुरा खिजोबो ओमफ्राय बैहायबो दं आरो न' सिङावबो दङ ओमफ्राय नै पुरा हमगासिनो आइमोना मादैमोना पुरा दावगासिनो नै हासारबो जायो खिया हासार जायोनो गय दंफांआव होना हो गय दंफां गुदियाव होयो दामि दंफांआव होना हो फाथिफोराव होना हो थ' लोगोफोर जायफोरनो नांगौ कमेन्ट बक्सआव मा हरबानो जाबाय कमेन्ट लिरना हरबानो जाबाय खै केजि नांगौ बेबायदि आरो खिन्थु 5 किल'मिटार लागि आं डिलिभारि हैगोन आरो ना 5 किल'मिटार गोजान न'निफ्राय 5 किल'मिटार गोजान खिन्थु सेरसे लाथारनांगोन आरो 1 केजि लानांगोन 1 केजिनि सिङावबा माने हैनो हानाय नङागोन ओमफ्राय 1 केजिनि गोजौआवबा हागोन आरो खिन्थु 2 केजि 3 केजि 4 केजि लायोबा माबा मोनसे एसे डिसकाउन्ट थागोन आरो ना ओमफ्राय केजि 400 थाखा केजि थ' जायफोरा लानो गोसो दङ एबा जानो गोसो दङ लाबानो जाबाय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर केजि 400 थाखा करि ओमफ्राय डिलिभारि हैगोन 1 केजि लाबा डिलिभारि हैगोन 1 केजिनि गोबां लाबा डिलिभारि हैगोन आरो ना थ' दामाथ' बिदिनो 400 थाखा मानो होनबा बिलाइ नागिरनो बिराद खस्थ' जायोना न'आवबो बिलाइ गैया गुबुन जायगानिफ्राय लायनो गोनां जायो थ' बेनिखायनो दामाबो एसे थिगानो आरो 400आ बेलेग जायगायाव बेसेबां मिन्थिया गुबुन जायगायाव जोंनि बेहाय 400 करि होगासिनो आरो थ' नोंथांमोना जायफ्रा भिडिअ नायगासिनो नोंथांमोन नांगौब्ला माने माबा खालामबानो जाबाय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरबानो जाबाय आं लायगोन ओमफ्राय कमेन्टआव आं रिप्लाय हरगोन आरो ना होमबानो जागोन आरो बोरै लांनाय लाबोनाय ओमफ्राय बिदिनो माने जायफोरनो नांगौ ओमफ्राय लोगोसे शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ जायनो जानो गोसो दङ लांफैनो हागोन आरो ना बारा नङा 15-20 केजि जागोन खोमा न' सिङावबो दङ ओमफ्राय बेहायबो दङ पुरा ओमफ्राय माखासे दावनायफोरखौ सब सोजोब्बाय आरो बस्थायाव थ' नै नायदो पुरा बरियानो नै एम्फौआ मोजाङानो बासिदै नै ओमफ्राय एम्फौ बानायग्रा मानसिया माबा बुङो नामा ओमफ्राय बिब' बिनानाव दै बे सानैया बिब' बिनानाव सेम आरो ओमफ्राय गेस खालाम सोर सासेया गिदिर सोर सासेया उन्दै आरो ना गेस खालामलायनाङा मिन्थिखाबायानो दहाय मादै होनदों नालाय ओमफ्राय आइ ओमफ्राय नै देलाय थाम्बनेल दोननो गारनो भिडिअखौ बस्था खमलाय सानैबो बस्था खम ओइ बस्थाखौ दे इजानाय थाम्बनेल दे ओमफ्राय मामाखौ हमब्रा इयो इदि हम एम्फौखौ हम सानैबो हम इजा नायदो नों एसे साइड होनानै एसे माहि खाथियाव थां आयाबो इजा नाय मोखाङा दे
नै आरो खनसे नायना लादो बेफोरो बिलाइ जागासिनो एसे गोरलै आरो ओमफ्राय बैसोरो दावबाय आरो ना मासे दावगासिनो माने मोनसे खिया दङ उदैयाव खिबानो दावबाय माने मोनसे खिबानो बेखौ लांनो हासिगोन आरो ना पुरा उदैखौ खालि खालामजोबगोन आरो ना बेनिखायनो खिगासिनो होननाय नुवाखै पुरा बेहायबो दङ एम्फौ गोजा सब एम्फौ गोजा थ' जायफोर नांगौ नोंथांमोना लांफैबानो जाबाय आं मोनसे इनफरमेसन होबाय आरो ना एम्फौ बागाननिफ्राय आरो थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायदो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालामना होदो दायो भिडिअआ बेसेनो बाय बाय